ओइ दाबुलाय बिजेपिया देरहाखानायलै खाथां जिर' होन खाथां 13था 16थाया खाथांखा देरहाखाबाय बाक्सु दोनहैखाजोबनायसो नामाब्रा थिगबो गैयालै सोरनोथो होखो भटखौलाय सरखौ नांगोलावनो होबाय नांगालाव देरहागोन ना देरहायाथाय नांगाला माथो देरहायो देरहाखायो जोंना इजिखा बिसिना पार्टिया जोङो बिफिखौलै नांगाल नांगालनि ओमफ्राय बिफिबाबा देरहागोन ना देरहाया नोंसिनाव देरहायो देरहायो फुराखा सोरनो होलायखो बबेबाव नांगालाव होबाय नोंबो बरियालै देरहाखागोन दा गावनि मोनथाय बादियै दिनैहाय लाख्रिगुरि भट सेन्टार बा केन्द्रआवहाय फैबायनो आंनि होनो गोनां भटखौ होनो थाखाय आङो थिग 12 बाजियाव फैबाय मानसिया खम जाबायनो गैला एसेल'सै थानसालियावहाय दङ दा होनोसै आरो नायनोसै आं जायनो भट होयो बे स्टारा देरहायोना देरहाया जोङो लाइन जानाया भट होनो लाइन जाबाय ओरैबो गोगोम बिहिर जाखाबाय दे जोंखौ सोहरदो दे सार हालाय लांनाय गरमा हाथाइल' देखाय हाथाइया देखायजोब फिथा बानायदोंमोन दावदै बानायदों गय लादों बा फिथायाबो जि साइज औ फिथायाबो माबायाव सावनाय नालाय दावदै एवनोसै थावआव औ हनै बयमाव जोबसै बेल'सै औ लायबावनांगोनसो लायबावदों आरोबाव गैया गासिबो ओरैनो जालांजोब्बाय फैसाखौ होलाङासै हाबाब सोरनि फाव जाखो बेलाय दाना अबाव मोनबाय अथाय बे खरस बाथिखौ हैनोबा लिरनानै दोन लिरनानै हरो मानो हरा जानो बाखिसो लाबोजोबदों फैसा मोनाखै ना खिन्था बिसोरखौ जानायफ्रा आलाफ्रा हाथाय लावहाबलायदों नै ओरैबो स्प्राइट लोंबाय गरम जाथारदों नालाय स्प्राइट ना माबा स्प्राइट बेलाय औ नै बेखौ नुब्लासो बेबो दाफोथाय आयु दाफोथाय दांनाय दासो फ्रेसनिफ्राय लाबोदों बिस्कुट जादों जों बिस्कुट जागासिनो दं गैयारा 10 थाखा बिबाबो होआ बिजेपिया देरहाखानायलै खाथां जिर' होन खाथां 13था 16थाया खाथांखा देरहाखाबाय एरायब्रबबायसो गैलै रेजेक सन्देहजनक गैला आरोखि बबे जायगायावहाय जायगाखौथ' आं बुंला जायगा बुङोब्ला नोंथांमोना गिनो हागौ बाक्सु दोनहैखाजोबनायसो नामाब्रा थिगबो गैयालै बाक्सु दोनहैखानाय जोंनि लावख्रिगुरि सेन्टारनिफ्राय जानला मोनला खालामबानो जोंनाव दन सेंग्राफोर दंखायो नायलायनो ओरैबायदि इउटुबारानो बुजिबाय खेला मोनदों बेना दंजोबखायो नै सेकेन्ड नामा औ हाब बेला आदाया फुरा बिखौ मोननो हागौहाय एकदम दा हिन्दी केम्पआव थांबाय 500 थाखाजोंनो लेमफालांबाय बेलाय बेथ' गोदोनिफ्रायखा बेथ' गोदोनिफ्रायनो बिबा सोरबा मेगन नुयै सोरबा खोमा खोनायैफोरसो सौलांनायनि मा बहन मोनबावनाय बेलाय रेजेक बेनो गावबो जाखोलै 10 थाखा दुरा ओंखाम मोनजालायबाय बाजैया ओंखाम मोनजालायबाय बर होनानै ओंखाम उखैनो हाला आङो सानसे मानसिफोरखौ नायै जा ओंखाम उखैबाय आङो आयौ हाब्रुयाव थानांगौ बावहाय दखान होदों नामा नोंसोरलाय दखानखौथ' होआखै ओमफ्राय नोंसोरखौ थाहोदों आरो जोंखौहाय थाहोदों जोंखौहाय माने इसोर लिडार जाबाय नालाय ना ओमफ्राय थाहोदों जोंखौहाय थाहोदों आरो औ सोरनोथो होखो भटखौलाय सरखौ नांगोलावनो होबाय नांगालाव देरहागोन ना देरहायाथाय नांगाला माथो देरहायो देरहाखायो जोंना इजिखा नोंसिना भट सेन्टारावबो जोंना लावख्रिगुरियाव नोंसिना गामियालाय माथो जोंना बसाबिलनिफ्राय लावख्रिगुरियाव होफैयो ए माथो बारा मोननाय नङा बायदिसो होनदों लावख्रिगुरियाव मोना माथो मोनो जोंना गासिबो बेयावनो थुजोबखानायखा सेस
फुरा ने फुराखा जोंना अके नोंसोर मानो बर होखांबाबो थाङाखिसै न'आवहाय जोंहा माने गामिनि मानसिफोरखौ एसे एनै खस्थ' फैनाय ना जोंना जोंनि गामियाव डाइरेक्ट होनो मोनाखै नालाय केन्द्रआ एसे गोजान नालाय ओमफ्राय बिदिनो फैग्रा मानसिफोरखौ सोर गय मोनजादोंना मोनजाया साहा मोनलोंदोंना मोनलोङा फैनाय मानसिफोरखौ जों साहा कापसेबाबो लोंहरबाय आरो गय खान्दिसेबाबो जाहोहरबाय बिनि थाखाय जोङो जोंनि गामिनि मानसिखौ नेगासिनो दं आरो नेगासिनो दं बिसिना पार्टिया जोङो बिपिएफ दल नांगालनि ओमफ्राय बिपिएफ बाबा देरहागोन ना देरहाया नोंसिनाव देरहायो देरहायो फुराखा फुरा 100 दे होमब्लालाय देरहाथारथोंसै जोंनिया बे केन्द्रआव जोंनियानो बिपिएफनियानो बांसिनखा ओमफ्राय गासैयाव मा रोखोम जागोन दस्रा माबानिखौ आं बुंजोबनो रोंला आरो खिन्थु देरहागोन ना बेखौथ' थांखायो बियो देरहाथारो जोङो ओरै मिटिं गानायाव जों नुबोयो जोंनि बिपिएफ दलाव मालाबाबो मानसियाबो मिटिं मोनफ्रोमावबो खम जाफेरखाया दे माथो नेफैखो नों बाव साहा लोंनो फैदों साहा लोंनो हर सोना फैदों दासो बर होखांबाय सोरनो होलायखो बबेबाव नांगालाव होबाय नोंबो बरियालै देरहाखागोन दा हामथारबायलै दे दे नैहाय दावदै नै गुरुजोबनायसो बर होनायनि नामा होनायनि सेंग्राफोर होदों सेंग्राफोर जाहोदों सेंग्राफोर मा सिखाबो माथो गुरुलायनाय एसे दारि ओंखारनाय मोनामबायसो नै मोनामगौ साहाबो आयै साहालाय मिलाव सौनाय जोंना माइरङा माथो मोनाखैनो साहालाय ओइ नै दखानदारिफोरखौहाय दा बुंसै जादो दावदैया दै मोनसे लाबाय ओमफ्राय जिरायथ' सोर पार्टिनि सेंग्राफोर होखो नोंसिनो सिखारदोंबा सोर पार्टिनि सेंग्राफोर होखो जानोहाय आंबो सिनायस्लाबाखिसै मानसिफोरखौनो जों लागोआव बेरायफैयोसो मानसिफ्रानो सिनाया सोरनो होखो बरखौलाय सोरनो होखो बरखौ होबाय गेजेराव होबाय आयु मोनथामावबो मोनब्रैयावबो मोनबावबो होखो माखो जोब्बाय आयो ट्रेक्टराव होआखिसै ट्रेक्टराव होआखैसै ट्रेक्टराव बिबाराव थांबाय होआखिसै बिनि गेजेराव मोनसे होबाय नांगोलाव हाब नांगोलावसो थानमारबाय गोथाव मोनना लायबाव बिदि जायोनो ओमफ्राय गोदोनिफ्रायनो नांगाल नालाय नांगालाव होबाय नांगालाव होबाय आरो माखौ ओमफ्राय बाजैयालाय गासिबावबो होजोब्बाय आयो बिदि जायो बावसे बयखौबो गिदिर खालामनांगौ ना बयखौबो अननांगौ देन्जार बिसोरो बडिगार्ड माने बहुतनि बडिगार्डसो सोरबाफोर उल्टां फाल्टां खालामग्राफोरखौ फख्रायग्रा आरोखि बिसोरो नङालाय बिगुर बिसिग्रा है बिराद देन्जार बिसोर रावबो जेबो दा खालामखा आरोखि बिसोरखौहाय सोरबा जाहा मेला खालामबाथाय हख्लायहैबाय नै लिडारा बे देन्जारखा आब्रै खबर सबर मोजां स्पिडआवलाय बेखौ हमनो हागोन लिडारालाय बर होना देखायदो दे सासेया बेलाय ओमफ्राय नै हाब माथो भिडिअ खेबखोमागासिनो दङ आयु बहराबो दाबो जेबो जाया नै टाइमा खयथा जाखोथाय 4टा जालायलायबाय होमबाबो जेबो जायाखिसै जोबनायाथ' 4टायाव जोबनांगौमोन ओमफ्राय 4टा जाबाबो दाबो बथिक दङ नै 5टा 12आव जोब्बाय बहरा लिडारफ्रानो नेलाबायनानै दंजोबो ओरै नोंनो लास्ट भट होग्राया नै बयनिफ्राय लास्ट भट होग्राया आं मिथिबाय सरन सार फैदोंमोन इउडिपिनि केन्डिडेट थांबाय ओइ दाबुलाय हाराम जादाफोर सेस मानो बुलाय नागिरा नोंसोरलाय
गोन्दा गोन्जि नोंसोर न'आव थांब्ला थांनो थाइबा मा जायोब्रा सानसे थालाबाय थानो लुबैयो आरिया लास्ट होदों नामा लास्ट आंनिखौ मोनग्रोगोन आं सानब्ला नोंनिखौ मोनग्रोगोन ना मोनग्रोनोसै